आयु मैदैयाबो माथो लोंग्रा गोजाफोर बायदिसो मोनामदों मा खालामनो सना दासान्दि लोंनाया बारा जादों नालाय खिनिफ्राय लानानै हासुदैनिफ्राय लाना मेगन मोदै माने गोजा गोजा मोनामनाय जादों सना नों थांमारनोसै सना औ सना होमबा आं थांथ'ला दे नङा सना नों थांनांगोन नों थां थेवबो नों गैयाव आंना गोसोआ दरसि दरसि जाबाय थासिगोन आं मास मोनसेल' थागोन ना सना आं मास मोनसेल' थाना फैफिनगोन होनबा नों दानसेनि उनाव फैफिनगोन सना औ सना माबा सना नोंथ' गोबाव थाहैसिगोन आं माखौ नायनानै थानो नोंनि खरिखौनो नायना थानोसै आं सना नों गैयियाव थांबाय बाब दानिसो हिनजाव थांनायाव एसेबां गाबबाय हाब दानालाय मानो एसेबां खुसि जाखोब्रा मानसियालाय जाय बुरबेक हिनजाव नङा बेखौ गार्लफ्रेन्डसो होननानै बुङो गार्लफ्रेन्डखौनो हिनजावखौनो गार्लफ्रेन्ड बुङोब्रा जाम्बा नोंनिया धर्म फालियै फालि खर'आ खामानि होला जाम्बा गार्लफ्रेन्ड माने मा मिथिबाय हमनानै ला नों मोनसे जथा दखानाव जथा बायनो थांबाय जथा बायनायनि सिगां नों अनेक जथाखौ ट्रायल नायनायो बेखौबो गाननायो बेखौबो गाननायो बैखौबो गाननायो जोबथारनायाव मोनसेल' लाबोयो बै ट्रायल नायजानाय गाननाय जाग्रायानो जाहैबाय गार्लफ्रेन्ड थारमाने बिबारिया आंनि गार्लफ्रेन्ड जाय जुथाखौ नों बायगोन बेनो हिनजाव बुजिसे नो 500ल' हो दैद न'निजों न'नि फैसा लालाय नालाय लोंनो फैसा गैयालै आदा अनलि 500 नों माजिनिफ्राय बिना लादो सयथि नों बायदि असयब मानसि नुफेराखैमोन आं माब्लाबा नों ओरैबायदि गाब्रगोन ना भगबानाबो नोंखौ बासायनो हानाय नङा भगबान बहा दं भगबानालाय ओइ भगबान ओइ भगबान ओइ भगबान बोरो बहा माथो रावबो सोंहरा